खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। पुलिसआ बुंदोंमोन दि बारहुंखा मिसांगनि जाहोनाव चेन्नाइनि गुवार दैबानाजों थैनायनि अनजिमाया मैया समबाराव सा 17 जाबाय, जेराव समबारनि मोनायाव नोगोराव घन्टा घन्टा रोजा अखा हानाया थाद'दोंमोन। लामाफोरा दैजों लोमसाव जादोंमोन। बेनि गेजेराव बोरिमायारि अन्ध्र प्रदेशआव मंगलबाराव नेल्ल'र आरो खावलीनि गेजेराव मिसां बारहुंखाया रायजोआव सौफैनायनि उनाव गोबां अखा हादोंमोन। रायजोनि बिबानगिरिफोरा गोहोम खोख्लैनाय जिल्लाफोराव 211 रैखाथि बादायाव लोरबां ओनसोलफोरनिफ्राय फ्राय 9,500 सुबुंफोरखौ दैथायहरदों। अन्ध्र प्रदेशआव रावबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। समबारनिफ्राय चेन्नाईआव जानाय सा 17 थैनाया बांसिनै गबनाय, मोब्लिब बोगथाबजानाय, इनजुर बायनाय आरो बिफां गोग्लैनायनि जाहोनावमोन। गोबां गुबुन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। लोगोसे तामिलनाडुनि बिबानगिरिफोरा साननैनि गेजेराव 32,158 सुबुंफोरखौ रैखाथि बादायाव दैथायहरदों। आथिखालाव रायजोआव 411 रैखाथि मिरुफोरा सोलिगासिनो दं। तामिलनाडुनि मोनथाम जिल्लायाव 5 लाख पेकेज जाग्रा आदार राननाय जादों। नैथि रादाबाव दं। सासे सार्कोल रेभिनिउ जुनियर एसिस्टेन्टआ हानि रां जाख्ल'नायनि खाजादों। आसाम पुलिसनि साइबार सेलआ कामरुप मेट्र' जिल्लानि फानिखैथि रेभिनिउ सार्कोलनि सासे जुनियर एसिस्टेन्ट जुरि शर्माखौ गुवाहाटीआव हा आरजिनायनि गोरोन्थियाव लोब्बा थानायनि थाखाय हमदोंमोन। बे खाजानाया गुवार हा केलेंकारिजों सोमोन्दो थानाय हमजानाय सुबुंफोरनि गासै अनजिमाखौ सा 14 सिम लाबोदोंमोन। क्राइम ब्रान्चनि दैदेननायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनाया थगायसुला हा आरजिनाय बिथांखियाव गुबुन गुबुन गेलेगिरिफोरखौ सांग्राङै नोजोर होगासिनो दं। सोरखारि मावफारियाफोर, हा दालालफोर आरो हा माफियाफोरनि सासे मिथिजानाय सरगना गासैबो नायबिजिरनायनि वेबआव फान्नाय जादों। सिगाङाव हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव लेङाइ कमिसनारनि मावख'निफ्राय लेङाइ रेबथुमगिरि निथुल दासबो दं, जायखौ 19 नबेम्बराव हमनानै लानाय जादोंमोन। बिथांखौ हमनाया गुवाहाटीनि सिङाव हा रेबथुमसालियाव मोन्नाय गोरोबलायैफोरजों सोमोन्दो दं। जेब्लाबो नायबिजिरनाया जागायो, दा गावखौ 10 साननि पुलिस बेंथेयाव मोनो। बेनि अनगायैबो क्राइम ब्रान्चनि न्यायनि नारा-नाथा नागिरनायनि जाहोनाव गुवाहाटीनि दिसपुर खाजोना सार्कोलाव नंखाय फोरमानलाइफोर जारि खालामनायाव लोब्बा थानाय 7 सोरखारि मावख'गिरिफोरखौ खानाय जादों। हा जाख्ल'नायनि अजद होनाय अर्केस्ट्रानि गोनांथार बे सुबुंफोरखौ 7 साननि पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं। भारतारि अख्रां बिजिरसं आफादा चन्द्रयान-3 अख्रां जाहाजनि प्रपल्सन मडुलखौ गावनि अखाफोरनि मिशननि थांखिफोरखौ बारनानै बुहुमनि कक्ष लामायाव जाफुंसारै लाबोफिननो हानानै मोनसे गोनांथार माइल खुन्थिया जाफुंसारनो हादों। बे जाफुंसारनाया भारतनि अखाफोराव मुवाफोर दैथायहरनायनि अनगायैबो बेफोरखौ मोनफिननायनि गोहोखौबो दिन्थियो। हायुङारि अख्रांमा एजेन्सिनि बादिब्ला, बिक्रमनि अखाफोर हबनि उनाव इसर'आ अखाफोराव इन्जिनफोरखौ फिन जागायफिननो आरो आगजुफोरखौ सालायनो हानाय गोहोखौ दिन्थिदोंमोन, जाय मोन्नैबो सानस्लाबै खामानिमोन। 14 जुलाइ 2023 मायथाइयाव जागायजेननाय बिक्रमआ 23 आगस्त खालि अखाफोराव जाफुंसारै ओंखारदोंमोन, जेराव प्रजना सानथांखि बायदि नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। लेन्डारखौ हेफाजाब होनो आरो बिगियानारि हाबाफोरखौ सामलायनो थाखाय डिजाइन खालामजानाय, पिएमआ आखा-फाखा सोलो बाहायनायनि जाहोनाव गावनि थावनि गोहोखौ बांहोदोंमोन। गावनि मिशनखौ गोलाव खालामनो थाखाय, इसर'आ सौग्रावनायनिफ्राय बारग'नानै मडुलखौ मोनसे रैखाथि गोनां बुहुमनि कक्ष लामायाव सोलायदोंमोन। प्रपल्सन मडुलनि सोमोन्दोआव गाहाय थांखिया लेन्डार मडुलखौ बेनिफ्राय दैथायहरनायमोन होनना मिथिनो मोननाय जादों।
ब्रैथि रादाबाव दं मंगलबाराव गुवाहाटीनि दिरेनपारा ओनसोलाव गंसे गेस्ट हाउसनि सिङाव सासे लाइमोननि गोथै सह' मोननायनि जाहोनाव फिन खेबसेबाव नोगोरमायाव गिखांनाय सोमजिदों। गिबि खौरां बादिब्ला सेंग्रानि गोथै सह'खौ दिरेनपारा ओनसोलाव थानाय खुसि गेस्ट हाउसनि खथा नं 109निफ्राय बोखांनाय जादोंमोन, जेराव बियो समबारनि बेलासिनिफ्राय थांगासिनो दंमोन। थैनाय सुबुंखौ बायहाथा सारियालिनि थागिरि फारसमनि खाख'थि होना सिनायथि होदों। बे समावनो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि आनजादनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।